खुलुमबाय। खैराबारि हालामनि जि ग्लबेल साइन्स एकाडेमि दङ, बे ग्लबेल साइन्स एकाडेमियाव दिनै रंजानायखौ जों नुनो मोन्दों। मानो होनबाथाय दिनै एसएसनि रिजाल्टखौ दिनै फोसावदों, नङा होनबा? थ' बिनिनो बे ग्लबेल साइन्स एकाडेमिनिफ्राय हेलेना बर' मुंनि फरायसुलिया गासै माने 93.60% लानानै उथ्रिसार जानो हादों। थ' बिथाङा आर्ट्सनिफ्राय, माने आर्ट्स स्ट्रिमनिफ्राय खैराबारि हालामावनो बिथाङा टप खालामदों होननानै जों मिथिना मोननाय जादों। थ' बिथांनि मुङानो जाहैबाय हेलेना बर' आरो बिथाङा गासै 93.60% लानानै उथ्रिसार जानो हादों। बिनि अनगायैबो बे ग्लबेल साइन्स एकाडेमियाव माने साइन्स स्ट्रिमखौबो इन्ट्रडिउस खालामनाय जादोंमोन आरो फार्स्ट बेट्सनि हिसाबै बेयाव मिजिंथि बसुमतारी मुंनि फरायसुलिया गासै 88.80% लानानै उथ्रिसार जानो हादों। थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो खस्थ' खालामबाय थादोंमोन ग्लबेल साइन्स एकाडेमिनि फोरोंगिरि बिथांमोना आरो दिनै फैयै फैयै बे रिजाल्टनि, माने बे फार्स्ट बेट्सनि जि रिजाल्ट, बे रिजाल्टनि फिथाइखौ दिनै मोनबाय। आरो बे सोलोंसालिया 2024 मायथाइयाव गायसनजादोंमोन आरो फार्स्ट बेट्सनि हिसाबै आरो बे फार्स्ट बेट्सनि रिजाल्टखौ लानानैनो सोलोंसालियाव गोबां रंजानायखौ जों नुनो मोनदों। लोगोसे गासै बे सोलोंसालिनिफ्राय, बे ग्लबेल साइन्स एकाडेमिनिफ्राय गासै आर्ट्स आरो साइन्सखौ लाफानानै 152 फरायसा बिथांमोना बे एसएस आनजादाव जिरायदोंमोन। बेनिनो सेथि मासि, माने फार्स्ट डिभिजन मोननो हादों, माने 120 जन, माने 120 जना फार्स्ट डिभिजन मोननो हादों। नैथि, माने सेकेन्ड डिभिजन मोननो हादों गासै 23 फरायसा बिथांमोना, माने सेकेन्ड डिभिजन मोननो हादों। आरो थार्ड डिभिजनाव साबा फरायसाया माने थार्ड डिभिजन मोननो हादों। आरो पास हारखौ नायोबा, बे सोलोंसालिनि जि पास हार, बे पास हारा गासै 100% होननानै जों मिथिना मोन्दों। दा बे ग्लबेल साइन्स एकाडेमियाव दिनै माने खोब रंजानायनि सान। मानो होनबाथाय बे रिजाल्टखौ लानानैनो गोबां माने बे सोलोंसालिनि, बे ग्लबेल साइन्स एकाडेमिनि फेकाल्टिफोरा गोबां खस्थ' खालामदोंमोन आरो दिनै फैयै फैयै बेनि फिथाइखौ मोनदों। थारैनो माने बे खैराबारि हालामनि थाखाय जोबोद माने गोग्गाथावनि बाथ्रा आरो गोजोनथाव खौरां होनना बुंनो नांगोन। थ' जाय बिथांमोना दा बे कलेजाव, बे ग्लबेल साइन्स एकाडेमियाव नोंथांमोना गावनि गथ'खौ माने होनो सानो बा बेयाव एडमिसन होनो सानो, नोंथांमोना बे माने सोलोंसालिसिम थांनानै नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै एसे माने एसएस फार्स्ट इयाराव एडमिसन माने होनो हागोन। थ' गोजोन्थों।